सानदोंमोन आरो दा हनै एसे खिन्थु लावलालासिनो दं नायदो मा जासिनो गन्थं फुगारलाबाय थादों खामानि गैयालै आरे जागोन दे बिदिजों जाला दिनै केनसेल आंनि प्रग्रामा केनसेल जाबाय आरोना बे बिदि उन्दुना थाबाय थानानै ओंखामाबो सङाखै सानब्रै जाबाय आं ओंखाम संना जानांनाया फाग्ला बिदि जायोलै ओरैनो ओंखाम संना जाहोनोसो लाना फैदों बेखौ थार बाथ्राखौ बुंदों आङो थारमाने आङो खुनु दिनैसिम आङो लोमजाफेराखै दै टेनसनाव फैनाया खुनु मोनसेबो टेब्लेट जाफेरनाङाखै आङो दिनैसिमबो गोग्गो देहायैनो दङ इसोरनि अननायावहाय नाथाय नै बेहा मास मोनसे जाफैयाखै दानो गैला जग्रबनानै थाबाय नुबाय नों आसान सांखाया मेराय जाजोब्बाय नै मा जाबावनोसै खामानि गैया